दाख्लैनि जानानै थांनाय जाथाय बेखौ आं 3 थारिखनि घटना बेखौ आं दा रायजो राजाखौ लानानै जुथुमनाय जादों। दा बेनो जाहैबाय खोथाया माने आंखौ माखासे नंखाय खोथा बुंगासिनो। दा बेखौनो आं दा फोरमायनो सानदों रायजो राजाफोरनो। दा दाख्लै जे जाथाय बे 3 थारिखनि घटना उरुपदे सारनि न' खाथियाव लांगोनायाव जे जानाय जाथाय। दा जे लामाजों आं थांबाय थादोंमोन बेयाव मोनसे हथात बाइक फैनानै सानै मानसि फैनानै माने आंजों एक्सिडेन्ट जाहांल' जादोंमोन। बेयावनो आंखौ गाज्रि माबा लादों। दा आङो बेयाव एसे नारलायनाय जादोंमोन। ओमफ्राय दा बेयावनो आंखौ नारखांनायनि उनाव जेनेबा जों जेबोआनो जायाखै, बुलायनाय जायाखै, नांलायनायबो जायाखै, दावराव दावसि जायाखै। दा आंखौ मानसि लेंहरनानै बियो गावनि मानसि लेंहरनानै फन खालामनानै लेंहरनानै आंखौ लास्टआव थिनहरबाय आरो गावनो। जेबो जायासै, दावराव दावसि जायासै। आंखौ थिनहरनानै आं थांबाय। थांनाय लोगो लोगो आंखौ बियो अन्थाइजों एटेक खालामबाय बिसोर। अन्थाइजों एटेक खालामनायखाय आङो ग्लास बायबाय गारिया आंना। ग्लास बायनाय लोगो आं जेबो सानासै। ओमफ्राय आङो ग्रिन फिल्डजों थांबाय। ग्रिन फिल्डआव आङो आंनि गारिखौ लाखिनानै नायबाय। नायनायनि उनाव ओंखारनानै नायोबा आंनि गारिया ग्लास बायजोब्बाय आरो उननि ग्लासआ। ओमफ्राय आङो आंनि उन मोनसे स्करपिय' एन गुफुर कालारनि थांदों। बे आंखौ होसोदों आरो। ओमफ्राय आं दाना आंनि लोगो बुंबाय गाखोदो जाला बिसोरो होननानै। गाखोनानै आङो जेब्ला गारिया आंनि ग्रिन फिल्डजों खारो, आङो ग्रिन खारनानै आङो ओरै मागुरमानिजों खारबोनानै आंनि लोगोखौ आं खामारफारायाव दोनहैदों। खामारफारायाव दोनहैबाय आं आंनि लोगोफोरखौ। दोनहैनानै ओमफ्राय दाना आं दोनहैनाय लोगो आङो आंनि गारिजों आङो बिखुनजोनि न'आव थांबाय। बिखुनजोनाव थांनानै आङो बिखुनजोनाव दोनबाय गारिखौ। बिखुनजोनाव दोनखांनानै आङो आंनि बिखुनजोनि न'आ सिथनागुरि, बेयाव दोनबाय आरो आं गारिखौ। ओमफ्राय दाना आंनि लोगोनो फन खालामनानै आंखौ लायबाय आरो बिसोर, आंनि लोगोफ्रा पिकआप खालामबाय आंखौ। दाना लानानै फैनानै आंनि लोगोआ आंखौ गावनि रुमावनो थादो, दिनै दा थांसै हरबो थौबाय होनना बुंबाय आरो। 12थासो जाबाय आरो। दाना नांला आं न'आव थांथारसै होननानै गोसो मोनसा मोनसि आङो फैबाय आरो थाबायबोबाय। ओमफ्राय दाना आंहाबो उन्दैफोर सानै दं नालाय फैबाय आं गोसोखांनानै। ओमफ्राय दाना फैनानै आङो दाना जेब्ला आंजों जे गारियाव दंफायोमोन बिसोर दोनना फैनाय लोगोआ आंखौ सासेया फन खालामबाय आंनाव। फन खालामनानै लेंहरनानै आंबो आलाय सिलाय जाथारबाय। आंखौ बिमाबो बिफाबो बिब'आ बिसियाबो आंखौ सैला रायबाय थाबाय, आंखौ अयथासार खालामबाय थाबाय होननानै गाव बुंनायखाय आं अननानै होनबालाय फैदो आंनि फार्म हाउस दं बेयाव उन्दुहैसै होनना बुंबाय आरो आं। दा बिदि बुंनायखाय बेबो आंखौ लांफैबाय गावनि स्कुटिजों लानानै थांबाय। दाना लानानै थांनानै आंनि फार्म हाउसाव जों उन्दुबाय। उन्दुनानै जेब्ला 10-15 मिनिट आरो जेब्ला उन्दुयो अब्ला बियो आंखौ मा खालामखो माने आं टर्चार होजाबाय नालाय आंखौ उल्था बै मानसिफोरखौ लेंहरनानै आंखौ घेराव खालामबाय आंनि फार्म हाउसखौ। ओमफ्राय दाना घेराव खालामनाय आंखौ बरननानै जि सौबाय जोबायना आखाइयाव लानानै फारफा हमनानै। ओमफ्राय दाना आंखौ डाइरेक्ट लामायावसो गावसोर सिखाव थाइबैसो फैदोंमोन नालाय लामायाव गारबोखादों गारिखौ गंनै, थार गंसे बलेर' गंसे गारिया। ओमफ्राय दाना आंखौ हमनानै जोनानै लांबाय लामा गारियाव बलेर'आव सोहैबाय। सोनानै दाना आंखौ गाहायावसो दोनखाबाय गारियाव एखेबारे नारसोनानै आंखौ। ओमफ्राय दाना बबेथिं लांदों आं फात्ता गैया मानसियानो। आं लामाखौनो देखायखाया बबेथिं लानानै थांखो हारसिङै। गावसोर बलेर'नि उनाव सासे जिरायदों, ओमफ्राय आंखौ सासे ओरै गेजेराव दोननानै बेंदों। ओमफ्राय ड्राइभार सासे, ओमफ्राय मोखां खाथेखानांगौ ड्राइभार सासे, ओमफ्राय बै सिगाङाव सासे दंमोन बेथ' सिलाइ दंखायो बेना गंसे सिलाइ दंखायो। मा सिलाइ आं मिन्थिया आरो बिदि। ओमफ्राय दाना आंखौ जायखिया सिलाइ गोलाव सिलाइया। ओमफ्राय दाना बिसोरबो माने आंखौ नायहोखायासै ओरैबायदि माबाखा माने मेगन खाथेखानाय माने आंखौ ओरै बबेथिं बिथिं लांदों आं फात्तायानो गैया। ओमफ्राय उनावहाय बै सासे लोगोआ आंखौ जे माबानानै नालियो होनाय लोगोआ बेखौ बै माखासे लोगोफोरखौ थार गंसेजों लायदों जाहैदों। लाना बै माखासे साथाम लोगोखौ लाना फैनानै बिसोरखौबो बेयाव लाबोनानै बुफैबाय आंनि फारामाव। आंखौ जेब्ला ओरै गिदिं लानानै फैनानै बुनानै लाना फैयो फारामनि लांगोनायाव लाखिफैनानै आंखौ बोख्लायनानै जायगायावनो बिराद होबाय आरो लावथिजों दोखो दोखो बुबाय। आंनि लोगोखौबो बुजोबदों।
गासिखौबो आंनाव बिनि मेडिकेल रिपर्ट दं असि सारा साइन होदों बाव असि सारनि साइन दं डक्टरनि साइन दङ मेडिकेल ट्रिटमेन्ट जानाय दं बेनाव बिनि आंनाव दंजोबो आरो गासिबो आं बेखौ होजोबगोन नोंसिनो होजोबगोन आं बेखौ आरो नोङो बेनाव बिसोरखौ माबा खालामनाय दं असि सारनाव दं बे रेकर्डिंआ कुइसन खालामनाया मा जायामोन मा खालामामोन गावनो प्रुफ होजोबदों सिलाइनि नामखौ गावनो मोनथियो गावनो होजोबदों बे स्टेटमेन्ट सारनो असि सारनो बेनि गोसोखौ आं माथो मथे बिसोरनि माबा मोनदों खोमा आंनि आइडिया आरो आंनि लोगोआ आंखौनो फान्दायना होदों दा आंनि आइडिया बे माबा मोनसे मोनदों नङाबा गाव टर्चार खालामजादों ओंखायनो आं उल्था बुंनांगौ जादों आंनाव प्रुफ दंजोबो आंनाव दा कल रेकर्डिंबो दं बिसोर आंनाव मानि थाखाय फैया दाख्लै आंनाव मैयामोन खोमा ना मैया फैदों आंनाव माने आंखौ कमप्रमाइस खालामफैदों न'आवनो नागिरफैदों बिसोर सोरमोन आं बाहेरायावसोमोन माने आङो माखासे माबा खालामनो थाखाय आं बाहेरायाव ओंखारदोंमोन खामानि दंमोन नालाय आंनाव मानो गावसोर दायनिगिरि नङाबा आंनाव मानो फैखो कमप्रमाइस खालामनो ओमफ्राय दा आंनाव कल रेकर्डिंबो दं बिसोरनि ओमफ्राय दा आरो नेक्स्ट टाइम उनावहाय 3-4 घन्टासो थाना आंनाव आरो कल हरबावदों बिसोर ओमफ्राय दाना कल हरना बुंबावबाय आंखौ आंखौल' मोनहा होनना मोनथिबाय नालाय मोनहा होनना बुंबाय आरो आं उमुक होननानै ओमफ्राय दाना औ मा होननानै माने नोंजों एसे रायज्लायनोमोन मानोमोन आं बुंदों जाय आंखौ बुग्रा बेनो रायज्लायनो हो आंखौ सोर बुआमोन बेनो रायज्लायनो हो होनना बुंदों बिसोरथ' एसे साइडआवसो दं मायावसो दं बिदि होनदों आरो बिसोर दा होमबालाय आङो बे मानसिखौ कल हरो आंनो बे गियान बसुमतारी बे नामखौल' मिथियो आं दा आं जायखौ केस होदों बेनि नामाव बे आंखौ बुदों गियान बसुमतारीया ओमफ्राय बे लावथि बिराद गोलाव लावथि बिराद गिदिर लावथिजों बुदों आंखौ माने आंनि मोदोमाव गासिबो देहाया माने मोजां नङा आरो आं ओंखायनो माने केस होनाया साननैजों हैनाय जादों आं बिसनानिफ्राय सिखारनो हायै खार'नाव आं हैनो हायाखै थानासिम थांनो हायाखै बिदि जादों आरो आंनि केसा दा रेजिस्टार जाबाय ओमफ्राय बेनो मोनसे माने आर्म चेक होननाय बे बुस्थुखौ बिसोर एड खालामफायाखै आरो दा आङो माबा एसपि सारनिसिम आङो मोनसे लाइजाम गथायहैनो थांनो आं रायजो राजायैनो जों थांगोन टाइम लानानै मथा मथि साननैसो थानानै आङो एसपि सारनिसिम थांगोन आरो रायजो राजाखौ लानानै हो लाथावरा आंनि लोगोसो आंनि लोगो माने आंजों माने माखासे समाव बियो लोगो जाबोदों बेबो बारा गोबाव नङा 6-7 मासनि लोगो आरो आंहा बेजों जेबो सोमोन्दो गैया खालि आङो दादाबाय हिसाबै जों लेंलायो लोगो जायो आरो बेबो आंनो माने आंनि लोगोफ्रा जुदि आंखौनो बिदि फान्दायनो सानदोंबा आंनाव गासिबो थर्न दंजोबो आरो बिसिनि माबाया आं ओंखायनो आं गेलेलांगोन आंनि केसआ दा रेजिस्टार जाखाबाय नालाय आं सम आरो थासारियासो आंखौ माबासिगोन आरो फोरमायसिगोन मा जालाङो उनाव आंनि गामिनि रायजो राजाफ्रा आंखौ बिराद माने आंखौ सापर्ट होगोन आंहा मिजिं दं रायजो राजाजों माने आसा दं रायजो राजाया दा आंजों ओंखारदों ओंखायनो ज' दा रायजो राजाया आंखौ बुंदों आंबो जस जासिनबाय दा ओंखायनो आङो एसपि सारनिसिम रायजो राजाया आंखौ बोलो होगासिनो दं आरो माने माबासिम एसपि सारनिसिम माबानो